माने थागिरदों फैला ओइ सार आगोलाव मानसिफोरा थागिरदों लांफायोमोन दानिया मानसि थागिरदों फैला मानि थाखाय मानसिफ्रा डेभेलप जाबायलै साइकेलखौ सलायला दानिया माहाजोन जाजोब्बाय माहाजोन जाजोब्बाय नंगौ आरो ओमफ्राय साइकेलखौ सलायनो हानाय बोलोआबो गोमालांबाय नंगौना बेखायथो नै गासिबो गारि गारि आगोलाव साइकेलजोंसो फैयोमोन आगोलाव साइकेलजोंसो लांफायोमोन गथ'फोरखौ नारे ओमफ्राय दायो साइकेलबो गोमा गला हायलायबायलै नै साइकेलबो गैला माथो साइकेलबो गैसाला साइकेला मानो गैला साइकेला मानो गैला साइकेलबो गैला साइकेल सलायनो हालालै नोङो आथिं सायो आथिं नोङो ओइ मा खेबा आगोलाव साइकेलजों फैयोमोन दालाय मा बुंगोन साइकेलजोंबा समय होसोनो हायाना समय होनो हाया नंगौ नंगौ नोंथाङाबोथ' आगोलाव साइकेलजों फैयोमोन दालाय बायदों मानि थाखाय समायखौनो सोनो हालालै समायथिं हाबानि मानसि नंगौ नंगौ समाय होनो हाला आरो साइकेलजों खामानिफोरा थाब थाब नांगौ जायो आरो मैदेरखौलाय मानो खि गोनां जाबाय हायनो मैदेरखौलाय मानो गियो थोद मैदेरखौलाय गियो मैदेरा नोंखौ अख्रा खालामबासो जेनेबा नोङो मैदेरखौ अख्रा खालामबासो मैदेरा रायबाय नै बेखौ जायो जोङो माब्लाय बे जाबाय मोहोनि ओहो मोहोनि एल'नो मोनगोन बेखौ जायोबा नोंथांमोन आं दायो भैरबकुन्दनिफ्राय बेरायनो आरो जोबोद मोजां जायगाफोरा दायो जों दंखायो सासे लोगोआ फैबाय थादों आरो बेनिफ्राय जों माने थांनायसो नायदो आङो भैरबकुन्दआव फैया आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर 4 मास जाबाय दिनैसिम फैबाय 4 मास जाबाय भैरबकुन्दआव फैया 4 मास माने जोंनाव ओरै जिखुनु ओरै बेरायोमोन माने अरुणाचल थांगोन उदालगुरि आरो भुटान थांगोन जों दायो माने हाजो गेजेराव दङ ओरैबायदि जायगाया मोजांनो समायना नै बेयाव जानला मोनला मोनानि हराव बेरायनो नाङा माने मैदेर थायो मोसा थायो ओरैबायदि गिनो गोनां जायगा नंगौ बेयाव जानला मोनला माने बेरायनो हाया हारसिंबाबो बेयाव बेरायनो हाया लोगो थाबाला जेबो नङा लोगोजों माने लोगोफोरजोंबाबो बेरायनो हागोन माने हारसिं बेरायनो हाया दे खिन्थु आं बुंखादों बेयाव हारसिं बेरायनो नाङा लोगोजों सानै साथाम माने बेरायो आरो जेनेब्ला नंगौ आं रायखौनो बुंदों ओरैबायदि जायगाया मोजां मा फावथेन मोसानोसै I am dancing I miss school Wow! Tiger Club. I am pro टाइगार क्लबनि मोसाबाय माथो नोंथाङा टाइगार क्लबनि मोसाबाय वाव फावटेन टाइगार क्लबनि मोसाबाय टाइगार क्लब वाव बरिया लागां नोंलाय खेमफ्रायखौ गोसोखांदोंनो माथो खेमफ्रायखौ आङो बिराद गोसोखांदों लागां लागां उपाय गैया हारसिंनो हायनो गोनां जाबाय लागां गारनानै लागां सानु खेमफ्रायखौ गोसोखांबायनो लागांलै गुवाहाटियाव आङो गारना खारबायलै गुवाहाटियाव आयो राखावसियाबो
आंनि राखावसियाबो गारलांबायलै सार नोंथाङा मा जायगायाव फैदों मा जायगायाव फैदों नाय अरुणाचल हा अरुणाचल दायोथ' नै टाइमाथ' मोनायाखै 3टा जाबाय मानि थाखाय खोमसि जादों रे बेयाव बुंनो हायोबा बुंलाय बेयाव खोमसि जानायनि जाहोना जाबाय बेयावहाय बिफां अ लाइफां हाजो ओरैबायदि खोबजोबनाय हाग्राबो दङ लोगोसे बिफांफोराबो पुरा दुनियानिनो पुरा नंगौना सार सोरगिदिं बिफां लाइफां नंगौ हाग्राबो दङ आरो बिथिं मा दङ हाजो बेसेबा गोजौ गोजौ नंगौना सार खोबथेजोबनाय माने जों हाखर बायदि सिङावहाय दङ नंगौना नंगौ ओहो माने जों गाहायनिफ्राय जों गोजौथिं उथिबोदोंमोन खिन्थु आरो गोजौनिफ्राय ओरै गाहायबो जाबोयो माने बेखौ हला हलि गोजौ गाहाय लामाफोरखौ नाय गयरागुरि गोजौ गाहाय दायो बिथिं मा थाङो नाय अरुणाचल भैरबकुन्द दायो बिथिं टावां थांगोन टावां दायो जोङो सेरगावआव दङ सेरगाव आपेल नायनो नागिरदोंमोन आपेला दायो थायाखै आरे सार आपेला मानो दायो थायाखैना आपेला दा दायो माबायावसो जानुवारिफोरावसो थायगोन जानुवारि सेल' दामायनो दायो आपेला गोदोर नङा सेल' गोरलै दायो जोङो माहा दंफायो सेरेगाव माने क्लिंक्लां जो क्लिंक्लां रोड है ना इधर हम लोग है लागाव दे दायो दोनथ'बाय आरो मोनसे बेलेग बनायलायनोसै रिल भिडिअ बनायलायनोसै दे नै थालिर दङ बे थालिरखौ रावबो गायाखै दे खिन्थु बे थालिरखौ रावबो गायाखै बे थालिरा गावनो हारसिं जादों नै नाय ओइ सार ओइ फाउटेन ओइ सार बेथ' थालिरा माने बेयाव सोरबाफोर गायनाय ना हारसिं जालांनाय बेयाव माने इसोरानो सिगाङावहाय जोनोम होना गारलांनाय जोनोम माने सृष्टि खालामना गारलांनाय रावबो गायाखै बे हारसिंनो रज'नाय नंगौ राइट बे थालिरखौ रावबो गायाखै हारसिंनो जादों माने हानिफ्राय गावनो हारसिंनो रज'नानैसो जादों नाय बे दंफांफोराबो बे हानिफ्राय गावनो रज'दों आरो बै औवायाबोथ' गावनो माने गाव गायनो हादोंनो माने रज'नानै थादों बिफां लाइफां बायदि समायना अरुणाचलाव दंखायो दायो नै दे ओइ सार बे मानि थाखाय बुंलाय हायोब्ला ओइ सार बे मानि थाखाय बेखौ मानो थाखाय होदों बेखौ मानि थाखाय होदों माने जोंनायनि बै खोमसि जाबाला ख्लेब दोङो आरो जेनेबा भबिष्यतआव बियो माबा मोनसे जाहैनो हागौ माने जोंग्रा जानो हागौ बियो नंगौ दा बेखौथ' जों मिथिया मा बुंनायनो ओरैबायदि मोजां जायगायाव जों बेरायनो फैदों ओरैबायदि जायगाया मोजां लागाव दसे उन्दुलायबा ओरैबायदि जायगाया मोजां नोंथांमोना गासैबो बेरायनो फैनांगौलै अरुणाचलफोराव सेंग्रा सिख्लाफोर